बिटिसि शिब हाग्रामा महिलारिनि बाखनायथाव खामानि साननैनि उनावनो गोरिब नखरनि फरायसा कुणाल बर'नो 5 लाख रां गथायबाय। थांनाय माखासे सान सिगां उदालगुरि जिल्लानि हरिसिंगा खान्थालगुरि गामिनि गोरिब नखरा फिसाज्ला कुणाल बर'नि आईआईटी हायद्राबादाव बिटेक केमिकेल आयदायाव सोलोंथाइ लानो थाखाय रांनि हेफाजाब नागिरनानै समाज बिजोंनि गेजेरजों हेफाजाब नागिरदोंमोन। बिथांमोननि खावलायनाय बायदिनो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया कुणाल बर'नि सोलोंथाइनि थाखाय 5 लाख रां हेफाजाब होबाय। दिनै कुणाल बर'नि न'आव लाइमोन बिपिएफनि दैदेनगिरि कास्तम बसुमतारी, प्रहलाद ब्रह्म आरो बिक्रम दैमारी बिथांमोना फैनानै 5 लाख रां गथायो। बिनि सायाव कास्तम बसुमतारीया मा फोरमायखो मिथिना लादो। थाखाय गोग्गाथाव बाथ्रा आरो जोंनि थाखाय रंजाथाव बाथ्रा सासे गोरिब नखराव रोंगौथि गोनां फिसा हौवा जों मोननो थांगासिनो दङ। थिग बेबादिनो दिनै कुणाल बर' बिथाङा हायद्राबादनि आईआईटी आव एडमिसन मोननो हाबाय। कुणाल बर'नि बिफाया सासे रिक्सासो सालायग्रा आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि गिदिर मोनसे अननाय जोंखौ मैया मानाव गेदेर बिटिसिनि शिब हाग्रामा महिलारि सारा बिथांनि न'आव दावबायफैनो थाखाय खबर लाफैनो थाखाय मैया जोंखौ थिनहरदोंमोन। दिनै आरो बिथाङा कुणाल बर'नि फरायनायाव 4 बोसोर बिथाङा हायद्राबाद आईआईटी आव फरायगोन। बिनि गथे खरसाखौ बानजोबनानै बिथाङा 5 लाख जोंखौ कुणाल बर'नो होफैनो होदों। थिग बेबायदिनो दिनै जोङो कुणाल बर'नि आंगो बिफा, कुणाल बर'नि आंगो बिमा आरो कुणाल बर'नि आखायाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि जि अननाय हरनाय 5 लाख रुपिस जों बिथांनो जों होफैबाय। आङो गिबियावनो आफा अबंलावरिनाव आर'ज खालामो कुणाल बर'आ जा हायद्राबादाव आईआईटी फरायनो थांगासिनो दङ बे मोजाङै मोजां फरायनानै मोजाङै मोजां कर्स जोबनानै बिमा बिफाया लुबैनाय बादियै जोंनि बड'लेण्डआव रोंगौथि गोनां सासे इन्जिनियार जानानै बिथाङा मोजाङै मोजां सफैफिनो आरो बिथांनि फरायनाया साक्सेस जायो। आफा अबंलावरिया कुणाल बर'खौ अराय सम अनथों। मानाव गेदेर हाग्रामा महिलारियाबो बिराद मोनसे आसा लानानै गोरिबनि नखरावबो एसेबां रोंगौथि गोनां जोंहा सासे फिसा हौवा जोनोम जायो आरो बिथांनि बे फरायनाया जे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि अननाय मोनामोनब्ला आसखान्दा जानो थांगासिनो दं बेखौ मानाव गेदेर बिटिसिनि शिब हाग्रामा महिलारि सारा मिथिगौ आरो बिनि थाखायनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बे कुणाल बर'नो गावनि फरायनायाव साक्सेस जानांगौनि थाखाय दिनै 5 लाख रां हरदों आरो बिनि थाखाय जों मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौबो लाइमोन बिपिएफनि जानानै साबायखर बावगोन। मानोना बिथाङा जे मोनसे गुवार बिखा आरो बिथाङा जे रोंगौथि गोनां फरायसाफोरखौ अनो आरो बिनि थाखाय आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों सारा बिटिसिनि लाइमोनफोरखौ आं खावलायनो लुबैयो जाय फरायनो हानाय नोंथांमोना गावखौनो हारसिं साननो नाङा। नों जुदि फरायनायाव फिट, नों जुदि फरायनायाव गोसो होयो, नोंहा जुदि मोजां रिजाल्ट खालामदोंब्ला नोंनि नखराव जुदि राङारि गैयाब्लाबो दिनै जोंनि बिटिसिनि शिब मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार अनसुला दङ। नों सिगाङाव फरायनायाव मोजां जानो नांगोन। जेरै एग्जाम्पल कुणाल बर'आ फरायनायाव मोजां नाथाय नखराव रांखान्थि हालोदा मोजां नङाब्लाबो नाथाय दिनै कुणाल बर'खौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा अनबाय। थिग बेबायदिनो बिटिसिनि माखासे लाइमोनफोराबो जुदि नोंसोर फरायनायाव मोजांब्ला गोसो होनानै फराय, कुणाल बर'खौ एग्जाम्पल लानानै गासैबो जाहाथे बिटिसिनि लाइमोनफ्रा फरायो बेखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बिटिसिनि गासै फरायनाय फरायसाफोरनो आङो नायनो थाखाय बा बुजिनो थाखाय खावलायहरनाय थाबाय।